गाबदिनिबो जों थांसिगोन आरोना जोङो गाबोन फुङावनो गाबोन फुंनि 9टायाव दङ जोंना फ्लाइटआ ओमफ्राय दा बेनिखायनो जि आरि खनना लानोसै गाबबाबो दुखु जायोबाबोथ' उपाय गैला मालाय जायगायावलाय अबाव एसे गोबाव थानो हानो नोगोद थांखाबाय लांदां लाथिख' जाखाजोब्बाय टिकेटआबो थांनाय फैनायनि दानखादोंमोन नालाय दा फैबाय समा थांनांसिगोन गाबोन थांसै ओमफ्राय दा जिखौ नै खननोसै खनखाजोबना लानोसै आङो ट्रलिखौ नैयाव थिखांनोसै दे खस्थ' जागोन नङाबा आं हायाव दोननानै माबानो बादों ओइ दैया गाबोन फुङाव लोंनांगौ ओइ लाबनाय खनसे माबा क्लास लाइट हो आसारा बोरै जाखो नायनाय लाइट होनाय मबाइलनि नै आङो न'निफ्राय बानायनानै लाबोदोंमोन आरोना लकेल दाउ बेदर खुगायानो सस्लाबलायला मोदोमलायबाय खुलिनायखाय लकेल दाउ बेदर आसार आरोना बियो न'नि दाउखौ बानायदोंमोन आङो ओमफ्राय दा जायै जायै हासबेन्डआ बेखिनिल' बानायना दोनबाय आरोना बेखिनिल'सै नै जाजोबफ्रामबायानो आरोना 6 दिनावनो ओमफ्राय दाना आङो बेफोरखौ बेलेगाव दोनथ'नांसिगोन ओमफ्राय ट्रलिखौ थिखांनोसै आं न'आव लांनानै आरामनो सुहैनोसै थाबायला नै बे नोंनिसोमोन खोमा ओमफ्राय आंनियालाय नोंनियानो थाथ'सै नोंनिखौ दा खनसेनो मायो असयब' नोंखौ दानो मिथिखाथारो आं मानसिखौनो बाहेरावबाबो न'आवबाबो सोलायाखै दाबो मार नाङा आं जि सोखानांगौ ना दोन एफाजोंनो बिसिनानि हालोदा सेस आंलाय सिलाय जाखासिगोन ना मिजिङा मालाय सोखांबायानो खोमा सोगोनथ' र' गाबोन थांनांगौ थाबनो जेसेबांखिनि थाबाय इन्जय खालामबाय गोजोननाय मोनबाय थांफिननोसै फैसाया जमा जालायबाथाय एबारो नोंथांमोना अनसायबा इउटुबनिफ्राय फैसा मोजाङैनो मोनबाय थालायबाथाय आरो मोनसे गुबुन जायगायाव थांनो नाजालायगोन बेसिम नोंथांमोना सापर्ट खालामनांगोन आरोना दा जेरैबायदि सापर्ट खालामदों होमबासो हागोन ना नोंब'आ मोजां जायगा देखायनो आं गाबोन बेखौ गाननोसै ओमफ्राय बेखौ गाननोसै गोजांगोन ना जोंनि जाथ' गोजाङो ना बेखौ गाननो लाबाय ओमफ्राय बेखौ नांगोन ओमफ्राय बाखि सोजोबनोसै दा नों गालांनो माबा लांफानोसै आं ओइखौ गानब्रा माबाखौ गस्लाखौ व्हाइटखौ नङा अखौ होन्दों नोंलाय नैखौ होन्दों नामा नङा आं बायना होनाया बेयो फाख्राया गोजांगोन ना आंना गोरनाया एसे थान्दा मोनो ना इयो गोरनाया लागै ना दे खनदो फटाफट टावेलखौ नांलाबा लाबाय आं नाङालै टावेल लानाय मबाइलखौ आलु आसार बानलु आसार मोनसे जानांगोन बेखौनो औ न'नि बानलु नालाय बानलु फिसा ओमफ्राय आरो मोनसेया जाहैबाय नै सिलिखा बेबो न'निनो आरोना फोया जाबाय ना मासि बिलाइ नै मा जाजोबखो नायागारा थाबाय थाबायना खालि बेरायनोल' थांबाय थाबाय जेबो पात्ता लायासैना नै एफा खस्थ' खालामनानै रुदोंमोन आं बेसेबा गोबाव संख्रि होनानै रुनायानो जाखागोन ना फोरानाबालाय नोंहा न'आवथ' फोरानदोंना आङो दसे नोंहा रानख्रेबथारनायासो थायो बेयो दै दंबाय मोन ना डास्टबिनाव गारो आं बारा सिलिखा जाखाया गय जायाथों होननानै गय मोनजाखाया गयाव गय गैखाया नोंखौ गाबोन गानगोन ना थांनायाव जोंखौ दोननायाव आं गानगोन बेखौ गानगोन ना गानगोन बेखौनो गानगोन आं बेखौलाय बेखौबो गानगोन थांनो बाबाबो उपाय गैला आरो नोंखौ गालांबाय थागोन मैया आं साननानै जि बोरैबा गाबफ्लांखादों आरोना दाबो नै भाबा फैदों आनो आंनियाव गाबसिगोन दे गाबसिगोन गुफुरथार जाबायमोन आंजों बेराय गोसोम जाजोब्बाय मानसिया मानो होनबा बिराद सान्दुं गोसायाव बेरायबायना बरबाद होनलाय गोसोम जाबाय नखाय मालाय फरायनायफोरा सान्दुं टापखौनो लानो फैथारो माबोरै इमान सान्दुं गोसायाव उन्दु थायो इसोरो आसरित आथिङा मानो इदि मानो आंनानि न'आव जानायानो दाबो हामासै आंना गुफुर खालामजोब्बाय आं फुननानै
होदोंमोनलै हामदोंमोन ओमफ्राय आरो माबा जाफिनबाय गोसोम माबायदि नुदों नै मबाइलनि लाइटआबो जोंला चार्जआ खम नालाय चार्ज होनांसिगोन गाबोन नङाबा दिगदार जाथारगोन एख' गैला नोंनि माबायाव गजोब्बाय नै आइ मानो इदि नोङो खोमायग्राखौ साफा सख'जोब्बाय नायलाय थाथसे डास्टबिनाव दा सोसिगोन आङो थारसिबाय आं दा सोहैगोन डास्टबिनाव थांनो ओंखारबाय दे ओंखारदो मबाइलाव नायना फैदो आं बेग खालामसै जेबो गैया आङो बिदिनो सिम्पोलै थांसै उनाव आइलाइनारबो थांनोसै जेबो नङा दे दे दोनखादो इनो आंनिया माबाया ओइ नायखांबाय आं दासो इयाव बाथरुमाव जेबो गैया र' मिजिङा जाथ'वाखैनो बेगा बाहेराव दोनथ'यावनो गारि फैबाय जोंनि सोदों मोनो मोजाङै थ' आगे ले लेता पकड़ मारना लायो ला मबाइला Apa airport? Neki pa iri ya. Ay kişi habgre ay kişi. Gift box nama. Gift box. Angka nengni baju box yang jibu ibu nenglah mana ya? Ang dah kali aku ini awalnya yo. Seman hab nai nai kan nasan dong nang urai. Saya sedih hab nang urai. Phone tu benar lagi ni. Reel bani ni mata. Mijin tu bani nang siang. Deh, bani deh. Ang bani dulu noh, mijin tu bani dulu. Kan aku gurih kadang mabang mabara gurah kabar tu kurus saya. Ang nak kurus saja ber. Ang hanya gurih kadang. Idea di mana laki dia? Yang nak ada juga. Idea ke di mana kena? Baik. Lain jadi tu. Mela pasir mana? Ang hol kendai bisa siap. Gasa hab nữa ba? Chị có bao chị đây bên á? Thế thôi đừng thật lấy về. Senya dia mata indi gua. Yang itu kan kuma. Oh be. Oh nih benda mata. Ini cinya habbe mata. Itu sampai. जोङो दायो कलकाता एयारपर्ट मोनफैबाय आरोना लोगोफोर माबा मोनसे जानोसै ओइ हानहरदै नोङो जासिहरबा खाट्रासो दामफोरा
ब्लेक कफिसो आंनि इबो आंनि इ सुगारखौ मोननैल'थारबाय बिखानोसै आं ये सुगार और दो दीजिए मोननैल'आ जायाहाय ब्लेक कफियाव मिथिबायना थेंक इउ आइदै जनानै जाहैनोसै आं कफिखौ बोरै लागोन मोजां मोनाखैना दाखालि ब्लेक कफिखौ मोजां मोनथाराखै गारदो जा मोजां मोनदों mana नों लोंनो सुखुथारनाय नङामोन बेखौ नों दाख्लैनो आं बारा गोदैखौ लोंबाङा ना गोदै जायाखै इयो ओमफ्राय नैबे जानाय बुस्थुआसो दै सुब नालाय एख' मोनाखै ओमफ्राय नों मोजां मोननाय नङामोन गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन